Good morning everyone. Welcome back again. आंनि गोदान मोनसे भिडिअआव बयखौबो बरायग्रोनानै लानाय जाबाय। लोगोफोर सिरियास लानो नाङा। तो इउट्युबावहाय ससियेल मिडियायाव जास्ट फानि आरो इन्जयनि थाखायबो ना। तो गोबां रोखोमनि भिडिअफोरा फैखायो। तो बांद्राय बेनिखायनो सिरियास लानाया मोजां नङा। तो आङो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायलांनोसै। जागायलांनायनि सिगां दिनै बेरेफुंजानि ओरैबायदि इन्टारेस्टिं मोननैसो भिडिअ नायबाय। स' इन्टारेस्ट नांदों नायनानै फेसबुक पेजावहाय नुनो मोनबाय जोंहा नैबे मा होननानै बुङोमोनलाय जान्था फाग्ला। थ' बिनि भिडिअखौ नायनानै एसे इन्टारेस्ट मोनबाय आरोना बेरेफुंजानि ओरैबायदि मिनिबाय माने नायनानै। थ' मिनिनो रोङाब्लाबो मिनिबाय आरोना। थ' माने थांखु थेमाखौनो मोनलायबाय आरो माने खलासिन नानो मोननायब्लाथ' आरो बांसिन इन्टारेस्टिं जाबावोमोन सानो आरोना। थ' जेन' हक लोगोफोर बेबायदिनो इन्टारेस्टिं भिडिअफोरा फैबाय थागोन बायदिसिना लाबोलाबायो बिथाङाबो। स' लाबोबाय थाथों जेन' हक। दिनै आंनि टपिकआ बेसो। आङो जास्ट लाइफस्टाइल आंनि नैबे ब्लगावहाय आङो बेबायदि बांद्राय माने फानि टाइपनि भिडिअफोरबो फैया। जेन' हक चेनेलाव भिउ बेबायदि साबस्क्राइबार गैयाब्लाबो आङो बानायगासिनो दङ। थ' डाउट जायो आरो मालाबा दुरबल जायो। स' थेवबो आङो भिडिअखौ लाबोगासिनो आरो लाबोबाय थागोन। थ' बिदिब्ला आङो दिनैहाय किटचेन रिलेटेड एसे माने आङो मुकबां माने लाबोनो नागिरदों भिडिअ। जायफ्रा इन्टारेस्टेड स' नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन। आरो लोगोसे दिनैहाय जोंहा नैबे मा नाम मोनलाय मेहेर एक्टर। थ' बिनि बुलेट दैखांनायखौबो एसे नायबाय। थ' बिराद इन्टारेस्ट ना। थ' गल्डेन लांगुर बेबायदिनो इन्टारेस्टिं भिडिअफोरखौ नायनानै बिराद मोजां नाङो आरोना। थ' जेन' हक आङो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायखाजोब्बाय नै। नैबे जाबाय लकेल लाइ माने न'निनो आरोना। थ' न'आव गायनाय आरो नैबे जाबाय दुन्दिया सब न'निनो गोजा एकदम पियर अर्गेनिक आरोना। थ' गोबोरखिनि नैबेयाव आरो एसे देनानै लाबाय। थबसिया माने एकदम बिराद डेन्जारस नै जामजोब्बाय आरोना। थ' आइटेमखौ आङो दा दिन्थिलांबाय थागोन। वाव बेयाव मा दङ बे जाहैगोन माने मेचिनाव मिक्सार मेचिनाव मारिखाबाय आरोना। थ' बियो अनला जागोन लाइजों। बेदरनि आइटेमा जाहैबाय अमा लोगोफोरनि पर्क आरोना। थ' अमा थागोन बारा बुरजा नङा दै। बरिया बेखौ ड्राइ फ्राइ खालामनोसै आरो गोराननो टेस्टि जागोन। आइटेमा बेवहाय लोगोफोर मुला बिबार आरो अनला दङ आरोना। थ' गोदौगासिनो बेवहाय अनलाखौ होनोसै दा। एकदम माने एसे उसुबिदा आरोना। थ' बेनि थाखायनो बेवहाय बारा मोजाङै माबानो हायाखै केमेराया एसे अमाखौ एवगासिनो लोगोफोर नै बिराद बरिया फ्राय जाबाय आरोना। फुल ड्राइ फ्राइ खालामबाय बेखौ। टेस्टि जानांगौ माथो बरिया ड्राइ जागासिनो नै गोथाव जागोन। एकदम गेसावनो होबाय उपाय गैया। नैबे जाबाय लोगोफोर अनला आरो बेवहाय मुला बिबार बायदिसिना बेबायदि दं आरोना। थ' बेयो बिराद टेस्टि जागोन। बेयो जाबाय बर'नि ओंख्रि आरोना। ओरैबायदि माने इन्टारेस्टिं जाखागोन। स' बिराद टेस्टि उखुन्दै खुगासिनो नै एकदम गुदुं आरो बेयो। स' जानांसिगोन दिनै बेखौ बिराद बरिया जागोन। अमायाव लाइ गोरलैखौ होबाय एसे माने बोरायाखै आरोना लाइया दाबो। बेखौ एसे उनाव माने फोदोंमोन। थ' बेखायनो दाबो गोरलैयैनो दं आरोना। थ' बिराद बरिया जागोन टेस्टि जागोन आरोना। लोगोफोर आङो दा नैबे किटचेन हलावहाय दङ माने संगासिनो आरोना। नै आइटेमा उनथिंजाय जागासिनो दङ। दासिमबो माने मोनाखै
लाइया माने ओरैबायदि थाव गोथां मोदोमलायबाय आरोना नै गेसाव होगासिनो मोनथामा बेखिनियानोमोन लोगोफोर अनला आरो मुला बिबार माने दा बिथराय जाबायना मुलाया स' मुलानि बिबार आरो अनला लोगोसे लकेल मटर बिनि उनावहाय नैबे अमाजों आरो लाइ एवनाय आरोना थ' आइटेमास' आंना अलरेडि माने जाजोब्बाय दा आरो एसे बाखि दंबावो नैबे अमाया फ्राय जाबानो जाबाय आरो मुकबांखौ एसे दांनोसै दिनै बिराद टेस्टि आइटेम जागोन अमाजों लाइ भाजा टेस्टि आरो लोगोसे बानलु बरफसा दं इनसिलि अनला स्टार्ट खालामनोसै जागोन super berat besar bahan luar biasa